Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel दा लोगोफोर 10 पास बनि SSC Constable online जागासिनो दङ लास्ट डेटआ 30 नभेम्बर दा एग्जाम सिलेबास SSC Constable एग्जाम बोरै जामारगोन देन बेनिफ्राय मा बिजाब फरायनांगोन सिलेक्शन प्रसेस बोरै खालामगोन नोंथांमोना आपडेट लाबोदों दा बेखायनो भिडिअखौ जोबजासिम नाय आसा खालामो मोजां मोनोबा लाइक खालामगोन कमेन्ट्स खालामगोन आरो लोगोफोर गोजोननाय थाबाय 91000 साबस्क्राइबार्स जाबाय 100k जानो थांगासिनो दङ स नोंथांमोना बयबो सापर्ट खालाम शेयार खालाम लाइक खालाम एन्ड कमेन्ट्सखौ नोंथांमोना खालामनो हागोन दा लोगोफोर जों फैबाय अफिसियेल साइटआव स नोंथांमोना SSC एप्लाइ खालामनाय प्रसेस भिडिअ नायखैब्ला डिसक्रिप्शनाव दङ गासैबो A to Z नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन मबाइलावनो दा लोगोफोर बे आनजादा जागोन जानुवारियाव हिन्दी आरो इंलिश मोननैलाय लेंगुवेज मोनगोन स नोंथांमोना हिन्दी आरो इंलिश बेजों आनजादखौ नांगोन अनलाइन बयबो थांनानै गुवाहाटीयाव बा तेजपुराव बा नोंथांमोना जायखिजाया सेन्टार जेराव होदों बेयावनो एग्जामा जागोन 24369 दङ सिगांनिजों सेमानो होनजायो पस्टआ जोबोर खम बेखायनो काटअफआ गोजौ थांगोन दा काटअफ बेसेबां थांगोन बेखौबो रायलायगोन एग्जाम टटेल मार्क्सखौ नायनानै दा SSCआव साख्रि मोनोबा 18,000 निफ्राय जागायो 56,090 पर मान्थ नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों देन बेनिफ्राय 21,069 थ बेबायदि नोंथांमोना 1000 खौ नुनो मोनदों देन बेनिफ्राय बांसिन पस्टआ दङ CRPF बेखायनो फार्स्ट प्रिफारेन्सखौ CRPF होनो हागोन नोंथांमोना आरो लोगोसे BSF होनो हागोन अके दा लोगोफोर बे नोंथांमोननि बाथ्रासै दा जायफ्रा NCC दङ 532 नाम्बार मोननाय जायो ABC दङ बेखौ नोंथांमोना नायना लादो दे बेनिफ्राय SSC एप्लाइ खालामनाया फट'आव डेट थाथारनांगोन बेखौ गोसोआव ला जाहाथे नोंथांमोना लेटेस्टखौ होयो बेयाव रोखा रोखा लिरखादों हाउ टु एप्लाइआव फैयोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन देन बेनिफ्राय 20 निफ्राय 50 केबिसिम होनो हागोन आरो फट'आ नोंथांमोना लेटेस्ट जानांगोन नङाब्ला रिजेक्ट जागोन दे दा बेखौ मोजां नायना ला 3 मान्थ्स अलनि बारा जानो मोना बेखायनो माब्ला फट'खौ प्रिन्ट खालामनाय बेखौ नोंथांमोना फट'आव टाइप खालामना होथारनांगोन गाहायाव अके नङाब्ला नोंथांमोना होआब्ला रिजेक्ट जागोन दानिया फैबाय एग्जाम प्रसेसआव देग्लायनि एग्जामा एसे चेन्ज जाबाय लोगोफोर गासै 80 कुइसन्स दङ बेनिफ्राय 160 मार्क्स जागोन टटेल 160 बेनि गेजेराव काटअफआ जोबोर गोजौ थांगोन मानोना पस्टआ खम बेनिफ्राय एग्जामनि मार्क्सआ बारा फार्स्टआव दङ जेनेरेल इन्टेलिजेन्स एन्ड रिजनिं स नोंथांमोना 20 कुइसन मोनगोन 40 मार्क्सनि फैगोन दा मोजां फरायबानो जाबाय नोंथांमोना बे जेनेरेल रिजनिंखौ देन बेनिफ्राय जेनेरेल नलेज एन्ड एवारनेस दङ दे बेखौ मोजां नाय नेसनेल जिके इन्टारनेसनेल जिके बेखौ मोजां नायबानो जाबाय एन्ड एवारनेसखौबो नोंथांमोना मोजां नाय देन बेनिफ्राय मेथ्स फैगोन नोंथांमोना मेथ्सखौ मोजां नायबानो जाबाय देन बेनिफ्राय लास्टआव दं इंलिश नङाबा हिन्दी दा जायफ्रा इंलिश लिरो इंलिश सेन्टेन्स नोंथांमोना कारेक्सन खालामनाय देन बेनिफ्राय कम्प्रिहेन्सन ग्रामार सेन्टेन्स बेखौ मोजां नाय थ बेनिफ्राय फैखायो लोगोसे ब्लाड रिलेसन नोंथांमोना मोजां माखासे नोंथांमोना एवारनेसाव नायनांगोन जाहाथे नोंथांमोना मोननो हायो 20 कुइसन बेनिफ्राय 40 मार्क्स थागोन गासै बेवहाय मोनसे हाबानो 2 नाम्बार होदों आरो गासै 60 मिनिट्स एबा 1 घन्टा टाइम मोनदों अनलाइन एग्जाम जागोन हिन्दी आरो इंलिश मोननैनि गेजेराव मोनसे सेलेक्ट खालामनो हागोन देन बेनिफ्राय बेयाव नेगेटिभ मार्किं दङ 80 कुइसन थागोन बे 160 मार्क्सआ गोदान सिस्टेम जाबाय स बेखायनो नोंथांमोना टारगेट खालामनांगोन 70 प्लास थ नोंथांमोना 70 प्लास टारगेट खालामनांगोन काट अफ फैनो थाखाय मानोना देग्लाय कम्पिटिसना बारानिफ्राय बारा जागासिनो दङ आरो बेयाव नेगेटिभ मार्किं दङ मोनसे हायाबानो हाफ नाम्बार दाननाय जागोन अके 2 नाम्बाराव हाफ दानोबा 1 थांगोन स नोंथांमोना मिथिखागौ देन बेनिफ्राय लोगोफोर मोजां होदो स नोंथांमोना जाहाथे मोजां पास खालामनो हायो 70 टारगेट खालामदो जाहाथे नोंथांमोना काट अफआव फैनो हायो दा दिनैनिया बेनो आरो आपडेट लोगोफोर SSC निफ्राय दा नोंथांमोना 35 कुइसन हायोब्ला 70 नाम्बार मोनगोन देन बेनिफ्राय 40 कुइसन हायोब्ला 80 नाम्बार मोनगोन आरो 50 हायोब्ला 100 नाम्बार मोनगोन दा बेखायनो जायखिजाया 40 प्लास कुइसन नोंथांमोना टारगेट खालामखारिखौहाय नेगेटिभखौ बाद होनानै दा बेनोमोन दिनैनि सिलेक्शन प्रसेस SSC कनस्टेबलनि सोलिगासिनो खालामदो लास्ट डेटआ 30 नभेम्बर